माखौ खुसिग्रा गाबनाय बायदि गाबबाय थाखो ना ओंखाम उखैदों आंथ' खोनासंनो बाबाय गोरलै गथ' गाइखेर मोनजाय बायदि गाबबाय थानाय मा जादों खिथायाबो खिन्थागोनलै र' खिन्थागोन एसे गाबनो होबाव गाबथोआखै ओइ देलै थाब खिथादो ओंखाम उखैनाय हामथारला आंहा ओरैनोबा न'आव सबायजों दाउजोंनो जोंना ओंख्रिया जाहैथारनांगौ ओरैनोबा लुगु जानायफ्राव गोदाव गोदाव ओंख्रि खिथाबावगोन जानो लुबैनायखौ मिथियो नामा दे दा ज' जाहैगोन नों थाब खिथादोल' मा जादों आंहाबो न'आव अमानो थास' रुहैनांगौ खोनासं बिदिब्ला आइदैलै आइदै आंखौ मादायनि थाखाय बेबायदि बुखो मादायसो होनदों नोङो मादायसो होनदों गुबुन सिख्लाफोरजों फन रायलायनायखौ मिथिया सानदों नोङो आइदैलै आइदै साजोबथारबाय आंलाय माब्ला नोंनि अनगा सोरजों फन रायलायफेरखो मा रायलाया आंनि लोगोखौ सना नुनाया सोरथोमोन आंखौ मिथिया सानदों आइदैलै फाग्ले आइदै बियो आं नङालै नोंना फुल जाबायदां भुल जानोसो होनदों नोङो नोंखौ आं बारा फोथायनो हाला दै गाबोन मोनसे खामानि माव नोङो माबायदि खामानिलै रोदायानो ब्लक जाजोब्बायदां आंना गाबोन जोंनि न'आव थांनानै आइ आफाजों आंनि हाबानि खोथा रायलायहैदो नङाबा आथिं जायगायाव आखाइ आखाइनि जायगायाव आथिं खालामगोन नोंखौ अब्ला खोथाया बिदि जाबाय साइस गैया बाइस गैया हिनजाव साइस फिसाजोखौ हरखां बे आदैया आंखौ बिजामादै फसायखाबाय बियो बिदिबा नों आंनि फिसाजोखौ मोजां मोनो मोजां मोनो माने गोसो थैयोबोथ' आं नोंनि फिसाजोखौ आं नोंनाव बिनोसो फैदों हरगोन ना हरा आं हरा होनब्लालाय नों हरा होनब्ला जै नों हराना गाबखागोन आं आरो जै आं गाबबाय बुरखायनो हानाय नङा नोंसोर आंखौ मिथिबाय होनखायो आं मा मावो नों आंनि फिसाजोखौ बोरै जाहोगोन नोंलाय आंनि फिसाजोआथ' दैबो फुदुंनो रोंबावा आरो ओंखाम ओंख्रिखौथ' बाद होबाव मारै जाहोनो हागोन नों बेफोरखौ जेबो सिन्था खालामनाङालै आदै मावनायाथ' आं सैमा अमा बोरमा मैसो मोसौ मावजि गासिखौबो मावजोब्बाय खालि मैदेरखौल' बाद मा गोदाव सोराव राव बुंनाय जाखोलै बे फायखारि मावो आङो फायखारि नों साला फायखारि जानानै आंनि फिसाजोखौ बिफिननो लाजियासै नोङो नों बायदि फायखारि मावग्रानो आंनि फिसाजोखौ हरा माथो आंखौ जाम्बा मोनदों नामा हा फायखारि बुंनायालाय माथो गाज्रि जाखो ओइ जाम्बि नों सिरिथा नों जेबो मिथिया नोंलाय आंनि हिन्जावसो दा हा बेयालाय मालाय फायखारिसो मावलायबावो नोंलाय गोदो गय सिखावसोमोन दा नै रायखांलायबाय बावबाय नों बावबाय गोदो रमेन माहाजोननि गय खावनानै रायजोफोरजों बुजानाया नों बेफोरखौ जेबो बुंनांलाब्रा नों सिरि थादो आं गोदो गोरिबमोन नालाय दाथ' माहाजोन जाबायना आंलाय हा बेहाबो मालाय लासै लासै माहाजोन जाखागोन ना मालाय मोजां मोननायखौलाय मानोथो बोखानांगौ जाखो देदोन थरथोंसैबा आंनि न'आव दै मोनलोङानो गोरलै संग्रायाव उन्दुनाया बिखुंनि दागानो खाराखै नोंनाव आरो आंनाव हिनजावसो बिनो फैबावदों नोङो आफा नोंलाय माथो गोदो आइखौ खावनासो लायदोंमोननो दाना आंनि मोजां मोननाय बिनो फैनायाव हेंथा खालामदों खावखांनायनि उनाव नोंबावनो आङो 50,000 रां होनानैसो नोमाखौ मोनबोदों आङो आरो नों बावहाय बुंबावदोंसो बेबायदियावनोथ' गय सिखाव जालाबायनांदों आङो होनब्ला आदैयाबो गय सिखावसोमोन ओइ नों सिरिथा नों जेबो दाबुं 50,000 रां होनानैसो हिनजावखौ मोनबोदों आङो नों होनो हागोन आंनो 1 लाख गाबोन होफैदो हिनजावखौ लानानै थांदो होमबाथ' गथ'नाया गिदिरानो मा खालामनांगौ दाना आंनावथ' बिनि जेबो आइडिया गैखायालै बिनि आइडिया खिन्थु आंनाव दङ नोंसोर जेबो सिन्था खालामनो नाङा गाबोन फुङाव ओंखारदोल' आंजों बिमा ओइ बिमा खोनायाखै नामा आं बाजाराव थांसै काजलगावआव एसे अमा बेदर लायनो आङो मैथा एसे ना लाबोनोसै खोनाबाय बिमा बाजाराव थांनो आं बाजाराव ओइ न'आ बेनि खोथा बेनोलै होमबालाय माथो मोखां नायबावखो थ'दो
आं बाजाराव थांनो दे दा थाब फैबानो जाबाय दे दा संनायाव गोबाव जागोन मा लाबोयो थाब लानानै फै दे दा फैनानैसो जाफैखागोन आंबो बरिया बेनो कारेक्ट जायगायावनो फैबाय जोङो बरिया बेनोथार बेनो नांगौखौनो मोनदों दासो बेनो कारेक्ट जायगायावनो फैबाय जोङो कारेक्ट जायगायावनो मा जालाबायखोब्रा बाबुमोन मा कारेक्ट जायगायाव सफैलाबायखो कारेक्ट जायगालै आदै कारेक्ट जायगा जों माने शुटिं खालामदों नालाय बैयाव गामिनि मानसिफ्रा नोंथांनि न'खौ बिराद समायना होनना खिन्थाहरदों ओंखायनो फैदों जोङो शुटिं खालामनो नोंथांनि न'आव शुटिं खालामनो हागोन दा शुटिं हाब मोजांलै मोजां हाब खालामनांगौ आंनि न'आवनो खालाम ओइ बिमा शुटिंनि शुटिं जागोन दे खालामथारलै जोंनावनो मोजां दे खालामगोनलै आदै नोंथांनि न'आवनो शुटिंखौ खालामथारगोन बेयावनो खालामगोनथ' जोङो ओइ प्रडिउसार थां एक्ट्रेसनि बिफा जागोन ना लिंहर थाब लिंहर र' फन खालामनि हेलौ एक्टराल सोरथो जाखो आदै एक्टराना बै सन्देहनि नेवलाय जाग्राया एसे खानाय गोलावा जायगाया बेनो नेवलाय जाग्राया बेनो एक्टर खिन्थु दिनै एक्टरा फैनाय नङा फैबायना दे आदै दे माबालै आदा फैनो सोलाबलानो बोराया दिनै मा फैनो सोलाबला बेथ' अयनाय जाबायना होद बास फैखोनसो थ'द' थांफैनोसै थ'दो ओइ र'ब्रा माबा मोनसे बेबस्था खालामदोब्रा जागोन ना जायोलै बावनो खालामदोब्रा जागोनथ' बिफाया नोंनो जाथारनांगौ बिफाया ओइ बैखौ खेनसो नैबे जाबाय बिफाया नोंथांनि न'आवनो नोंनो बिफा जायाफ्रामा बबेनि शुटिं खालाय नागिरखोहाय बियो जायो मादै नों सिन्था खालामनो नाङा आं फोरोंगोन ना आं आदै काहानिया ओरै नै बिसोर सानैया गुन्दा नोंनि फिसाजोखौ माने जबरदस्ति लांनो फैदों बे हिसाबै नोंखौ एसे बुफ्लागोन दे बुगुबैया खिन्थु बुफ्लागोनसो नोंहा आइदे होननांगोन दे जागोन आहा बुजानो बिराद एक्सपिरियेन्स दङ गोदोबो गय खावनायाव बिराद बुजादों रायजोफोरजों ना बिमा माथो जागोन दे होमबालाय माखौथो नेबावदों शुटिंआ जाथोंसै रेडि ना ओरै फै बरिया रेडि एक्सन मा जालाबायखोसो जायाखै गोरा बुनांगौलै बुबाव बरियालै रोंमारगौ बोराया काट जाबाय रोंथारगौहाय बिफायाबो जाबाय सिखांथ'दो दे जाथ'बाय रोंगौथ' नोंगौ मानसिया अनेक रोंगौलै दानिया ओरैबायदि सदा माने बिसोरो नोंनिफ्राय फैसा लागोन आरोखि ना नों बिसोरनो फैसा हरनांगौ प्रडिउसार फैसाखौ बेनो हरथ'दो जों लाबोनाया हरथ'दो फैसाखौ बावबोबायना नै बेथ' गाज्रि जाबायना गथ'नाया होनबा केन्सेल बन्द' दिनै थ' थांफिनसै र'ब्रा फैसा बिमा बेखौ हरथ'नोसै नामा जायो आंनिखौनो हरथ'नोसै है नोंनाव दंबा जागोनब्रा जों दा होलांफिनगोन ना जायो जागोन दे बेखौनो लायथ'दो बिमा र' होमबालाय नां लायदो मोजां जाथारगोनलै आदै सिनेमाया नों एक्टिंखौ बिराद मोजां रोंगौथ' सिनायजाथारसिगोन नों एबाराव नैबे 1 लाख रोंदोंमोन बेसेबां नांगौमोन नोंसोरनोबा नै 1 लाख रां दं बेहाय 1 लाख जोंनोबो 1 लाख नांखागौमोन बोरैबा ग्राब मिलायफ्लांथारबाय र' फैसाखौ नों लाथ' हो बेसोर नोंनाव बिगोन दा रेडि दा रेडि दे रेडि एक्सन बरियालै बिराद नों एक्टिं रोंगौथ' आदै नों बिदिनो उन्दुबाय थाथ' दे आदै आं बिसोरखौ बाहेरायाव खेबनानै फैगोरनि थाथ' दे आदै माबायदि शुटिंलै बियो
मा डायलगआनो फंसेबो गैया खालि बुजानायल' आंखौसो दोल्लो बुनानै गालांगारबायलै सालाफ्रा आयदै बिखायावसो नेट नांलायलांबाय आयदै शुटिं होनबाय आंखौसो दोखो बुना गालांबाय आयदै आंखौसो बुनानै आरो फैसाबो 1 लाख होलांबाय पापिफ्रा ना फैसा ना गावसोरनो फैयो आयदै शुटिंआव आंलाय सानदोंमोन बुफ्लायसो बुथार मारोसो सालाफ्रा आयदै शुटिंआ बिदिसो जायोना हाबाब मैयानिफ्रायनो सागासिनो सागाया आयदै खर' सिननायनि दाखलायलाङो बाब बिदिखि बुफ्लायोलै बोरो नोंनि शुटिंआव हरनाय 1 लाख राङा माथो होफैफिनजादिया बेनो जाबाय शुटिंआ है रब्रा दाहाय होफैया बे दा बेलासियाव होफैनो हागौ ना नोंलाय आरो माथो जिंगासिबाय थायो फालाय होफैगोन ना बिसोरो होफैया माथो सिनेमा शुटिं होननानै थगायना लांजाबाय नोङो हा बे फैसाखौ नोंजा मादैनो हरबा मा जायोमोन बिजनेसफोर मावगौमोन बे खोथाखौ नों दासो बुंबा जाबावो ओइ आदै आंनि बेयाव जानो गोनां 1 लाख बिदि मोना नों आंनाव 1 लाख नै नोंनि 1 लाखआ दानिया फिसाजो हरदो न 1 लाख ना औ बे फैसायाथ' 50,000 रां होनानैसो हिन्जावखौ मोनबोदों आङो नों होनो हागोन आंनो 1 लाख गाबोन होफैदो हिन्जावखौ लानानै थांदो नैबे 1 लाख रां दंमोन बेसेबां नांगौमोन नोंसोरनोबा नै 1 लाख रां दं बाहाय 1 लाख जोंनोबो 1 लाख नांखागौमोन बोरैबा ग्रोब ग्राब मिलायफ्लांथारबाय फैसाखौ नों लाथ' हो बेसोर नोंनाव बिगोन दा रेडि दा रेडि दे रेडि एक्सन ना आदै शुटिं खालामफ्लानानै आंनिफ्रायनो लांनानै आंनोनो होफैफिनबाय बेलाय प्लास्टिकआथ' बेनो साला सुवाफ्रा फैबावदोंसो बेयाव शुटिं दं होननानै साला आंनिफ्राय फैसा थगायना लांनानै आरो बे फैसाखौनो साला आंनो होफैनानै आंनि फिसाजोखौ लांनो सानदों साला मोनगोन साला हास'जोबगोन आं नोंसोरखौ साला खेला मोनाखै हाब माखौ फैसा मेगन बादि दिंगं नायबाय थाखोब्रा मा जादों फेसा मेगनसो नोङो आंनि गोसो थोनायनि बिफाजों आंखौ होसोनानै खुसि मोनदों होसो जादों हा नोंखौलाय सोरथो हारसिं थांनो थोना थांनायनि सिगां आंखौ लोगो हमबानो जायोमोन ना नोङो आइडिया होगौमोन आं नोंनाबो जायालै हारसिं थांलाबायनाया मा आइडिया मैयाबोथ' आंखौ गुन्दा बानायदों नोङो एक्टर बानायबानो जायोमोन ना होद बेफोरनिबो अनेक खोथा थायोब्रा नोंखौ मानि थाखाय आं गुन्दा जाहोदों नों बेखौ बुजिनाय नङाथ' आंसो बुजियो बिदिखौ मिथिगौ नोंसो बुजिगौ ना खाथियाव फैलाय लोगो होनबा फाबथारनांगोन नोंखौ सुथुरसो बे आंनि सुथुर